मिटिंनि मेन पार्पसा जाहैबाय मा जोंहा बिटिआर सरकारा ओरैबायदि मोनसे हाबाफारि लादों प्रमद बर' सारा ओरैबायदि मोनसे निर्देश होदों जे थारै बोसोरथाम बिटिआर सरकार जाबाय दा बेवहाय गामि गामि थांनानै दर टु दर थांनानै जोंनि आइ आफाफ्रा मा मोनखो मोनदिया जोंनि रायजो राजाफ्रा सरकारि भाबै मा अनसुंथाइ मोनदों मोनाखै मा थालांखो मा मोनखो बेखौ मिथिनो थाखाय जोंनि हान्जानि दैदेनगिरिफोरखौ कर्मिफोरखौ थिनहरदों दा बे मथैनो दिनै जोङो बङाइगाव समस्तिनि सिङाव जोङो पोलिं बुथ जों गिदिंनानै आइ आफाफोरजों खुला खुलि मोनसे इन्टारेक्सन जों खालामदों जों सोंदों जे बोसोरथाम जोंनि सरकार जाबाय बेवहाय नोंथांमोनहा मा मोनखो खारन बिटिआर सरकारनिफ्राय गोबां आसनि लानाय जाबाय गोबां बिथांखि लाबाय जेरैहाय माने अनसाय बिथांखि आलारि सोरां माइनाव सोरां गियान सोरां आरो गोबां माने हाबाफारि लानाय जाबाय दा बे हिसाबै जोङो गामि गामि हाबनानै ओनसोल हाबनानै जों रायजो राजाखौ सोंदों जे लामा सामा बेसेबां मोनदों माबा थालांबाय नामा बे गासैबो जिनिसखौ जोङो रायजो राजाफोरजों लोगो हमनानै जों सोंनाय जादों आरो रायजो राजाफ्राबो गावसोर मोननाय मोनैखौ लानानै जोंनो फोरमायदों आरो बे फोरमायनायखौ लानानै जोङो प्रमद बर' सारनो जों हैगोन जोंनि मोननाय मोनै रायजो राजाफोर साननाय लुबैनाय जों बेखौ हैगोन दा नैबे बे हाबाफारिखौ आङो स्पेसियेलि बङाइगाव समस्तिनि सासे नागरिक जानानै आरो सासे दोलोनि सासे कर्मि जानानै आं खोब मोजां मोनदों खारन बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो इयुनावहाय सरकारनि खामानि मावनायाव पलिसि लानायाव प्लेनिं लानायाव खोब मोजाङै मदद होगोन होननानै आं सानो दा जोङो दिनैनिफ्राय आरम्भ खालामदों दिनैहाय 29 तारिख ना जों 29 तारिखनिफ्राय जों आरम्भ खालामगोन जोङो खालामबाय दा हयथ' जों 10 दिनसोनि गेजेरावनो जोंनि बङाइगाव समस्तियाव गासै 79 पलिं स्टेशन दङ जों पलिं स्टेशन गिदिंनानै जों बे रोखोमनो जोङो रायजो राजाफोरखौ जोङो लोगो हमनानै जों सोंनाय जागोन रायज्लायनाय जागोन जे सरकारि हिसाबै मा मोनखो मा मोनदिया आरो जों रायजो राजानिफ्राय जों माखासे इनफरमेसनखौ जों लागोन दा बे हिसाबै आङो खोब मोजां मोनदों दिनै जोंहा मोननै जायगायाव जों लादों जे बानुगाव गामियाव प्लास जोंहा सिकारगाव गामियाव मोननैयाबो पलिं बुथ कमिटि दङ बे मोननै जायगायाव जोंहा दिनैहाय माबाखौ लानाय जादों बे रोखोम हाबाफारिखौ लानाय जादों दा दिनैहाय जोंनि जे बानुगाव गामिनि रायजो राजाफ्रा गोबाङानो ओंखारदों जोंहा आइजो बिथांमोनाबो ओंखारदों रायजो राजाबो ओंखारदों बिनिफ्राय गावसोरनि बुंनांगौखौ बुंदों आरो बिथांमोननि बुंनायखौ जोङो जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर'नो जों हैनाय जागोन जानानै जे जों बयबो बुंनो सानो जे बिटिआर गभर्नमेन्ट प्रमद बर' दैदेननाय बे गभर्नमेन्टआ दिनै जोङो सुपार 50 बेखौ लानानै जों दाख्लै मोनसे रिजाल्ट मोनबाय एपिएससिनि सिइ जे परफरमेन्सआव जे बिथांमोना पास जानायाव बे सुपार 50 नि थ्रुयै 7 जन जे बिसादि बिथांमोना जे उथ्रिसारनो हाबाय मोजाङै आरो बेजों लोगोसे गोबाङैनो फ्लेगशिप मिशन जे प्रमद बर' दैदेननाय बिथाङा लागासिनो जेरै अनसाय बिथांखिया जाहैबाय जोंनि बङाइगाव ब्लक हिसाबै दाख्लिहाय जोङो फार्स्ट इन्स्ट्रुमेन्ट हिसाबै जे फार्स्ट किस्ति हिसाबै जों 100 जन बङाइगाव ब्लकआव जों रानना होनो हाबाय आरो लोगोसे गियान सोरांखौबो जों दाख्लिहाय जे महिला जे फालांगियारि खालामग्रा जे फिसा गला होग्रा मैगं थाइगं फानग्रा बिथांमोननो थाखाय जोङो प्रथमै जोङो फार्स्ट किस्ति हिसाबै जोङो 100 जन होनो हाबाय आरो लोगोसे दा रग निर्मलखौबो जों बासिनानै दाख्लै हरबाय आरो बेजों लोगोसे माइनाव सोराङा जाहैबाय जे सेल्फ हेल्प ग्रुपफोरनि थाखाय दा सेल्फ हेल्प ग्रुपफोरनि थाखाय जों दाख्लैहाय जों बङाइगाव ब्लक हिसाबै 100था बे 100थाखौ जोङो प्राइमारिफोरनो 13टा जिथु प्राइमारिफोर दं जोंनि बङाइगाव ब्लकआव 13टा प्राइमारिनो जों होनाय जाबाय आरो बे लोगोसे जोङो मन्दिर मस्जिद एबा गिर्जा बेहायबो जोङो गासै जोङो 17था मन्दिर मस्जिद गिर्जा बेखौ 2 लाख करि चेक जे बिटिआर गभर्नमेन्टआ होदोंमोन बेखौ जों बासिनानै जों सारा जोंनि बङाइगाव ब्लक हिसाबै 13टा प्राइमारियाव गोग्लैजोबाब्लाबो
जे 9टा प्राइमारियाव जों बेखौ होनो हाबाय बेजों लोगोसे अनेक रोखोम जेखिनि आसनिफोर दं बे आसनिफोरा फैगासिनो आरो लोगोसे बे आसनिफोरजोंनो जों रायजो राजाफ्रा गासिबो सन्तुष्ट आरो लोगोसे जे न'नि खोथा जे PMGY बे न'आबो जे प्रमद बर' दैदेननायाव जे गोदोनि समावमोनब्ला जे BPFनि समाव जे न'आ जे बिथांमोना जे फैसा हाबोमोन बे फैसाखौ सोरखौ न'आनो जायामोन दानि जे गभर्नमेन्टनि बे इउपिपिएल गभर्नमेन्टआव जे न'आ गासिबो फ्रायनो गामि गामि थांनानै जों नुनो मोनो आरो मिजिंथियो रायजो राजाफ्रा बेजोंनो बिराद सन्तुष्ट जे गाव गावनि जिखिनि फैसा मोननांगौ बे फैसा मोननांगौ गासिबो कमप्लिट मोनजोबो खुलुमबाय दिनै दिल्ली खौरां निउज पर्टेल नायगिरि साफ्रोमबो रायजो राजानिफ्राय मिथिहरनाय जायोदि दिनै बानुगावनि गेवलां फोथाराव इउपिपिएलनि बुथ कमिटि दानायजों लोगोसे गोबां रायजो राजाफोरखौ जों मिटिङाव फैनाय नुदों आरो बे मिटिङाव दिनै सोर सोर अरुणोदय मोनदों आरो दिनै इउपिपिएल सरकारनिफ्राय सोर सोर अनसुंथाइ मोनदों आं बिथांमोननाव सोंगोन बिथांमोना दिनै मा मा मोनदों आं रायजो राजाफोरनाव सोंगोन ओमफ्राय नोङो दानि इउपिपिएल सरकारनि सायाव नों मा अनसुंथाइ मोनदों अरुणोदय मोनबाय औ जोबोद गोजोननाय मोनबायना औ ओमफ्राय दा नोंहालाय मोनदों आंबो अरुणोदय बिराद मोजां मोनदों आं ओमफ्राय दा गोबां सोंनानै मोनथिबाय दा बिथांमोना ओमफ्राय मोनाखै आंहा मोनथ'वाखै नोंहालाय मोनदों मोनबाय मोनदों गोजोननाय दं औ गोजोनबाय ओमफ्राय नोंहालाय आंहा मोनाखै दे बिथांमोननिफ्राय जों गोबां सोंनानै मोनथिबाय अब्ला जों नैबेथिं थांबावनोसै फै दा नोंहा अरुणोदयखौ मोनदों ना मोनाखै मोनदों आं जोबोद गोजोननाय मोनदों सरकारनि सायाव मा फोरमायनो सानो आं इउपिपिएल सरकारनिफ्राय अरुणोदय मोनदों आं बेफोरनो गोजोननाय मोनदों ओमफ्राय नोंहालाय आबै मोनाखै मोनाखै ओहो मोनगोन माखौ बुरि पेन्सन दंना गैया नोंहालाय दंनाया दङ ओमफ्राय फिसाजोनो होनो नागिरदोंमोन आं बुरि पेन्सन दंखायोना औ ओमफ्राय फिसाजोआ मोनाखै फिसाजोआ बाजैयालाय नांथ'लाहाय आंहा इउपिपिएलनि सायाव जोबोद फोथायनाय दं आरो गोजोननाय दं आंहा बे माबायाव दा दिनै बानुगाव रायजो राजानिफ्राय जों गोबां सोंनानै मोनथिबाय बिथांमोनहा जथेस्थ' दानि बे इउपिपिएल सरकारनि सायाव गोजोननाय दं होननानै रायजो राजाफोरनिफ्राय सोंनानै जों फिननाय मोनबाय